उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज उनसी। हेलो लोगोफोर, आङो दायो नै दोंसेथ' नङा ससे ओरैनो फिसा क्लिप सल' खननो नागिरदों आरोना। स' नोंथांमोना आंनि सल'खौ नायनो मोजां मोनोब्ला, जुदि खोनासंनो गोसोब्ला आरोना लोगोफोर खोनासंलांबाय थादो। माने सल' खननायथ' रेकर्ड गैफेरा, बिदि एक्सपिरियेन्सबो गैया, ओरैनो आं माने खननो लुगैनायखौ खननो नागिरदों आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि सल'खौ खोनासंनो गोसोब्ला खोनासंलांदो। खननोसै बिदिब्ला। उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज उनसी है ये पार करा दे। बाबा मैं तेरे मल का टुकड़ा हो तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे। मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो